नोमाया फोरोंनाय बिदि टेटेव टेटेव होननो हा सोर फोरोंनाय नोंखौलाय बिदिलाय सोर दे हाय होन दे हाय हेल' एभरिवान दे हेल' होन दे एभरिवान होन खुलुमबाय होन दे फिसाला सासे फिसाजो सासे मोनबोबाय नङा फिसालानि नामा सुकुरसिं दिनै सुकुरबारनि मजा आया सुकुरस्रि माथो फिसालानि नामा सुकुरसिं फिसाजोनि नामा सुकुस्रि गाइस दिनै शुक्रबार हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल गाइस जोंहा दिनै परियाल बांदौ दिनै शुक्रबारनि फिसाला सासे फिसाजो सासे जन्म जादों फिसाला नामखौ बेनिखायनो सुकुरसिं दोनबाय आरो फिसाजोनि नामखौ सुकुस्रि तारमाने दिनै शुक्रबार नालाय बिनि ओंथिया जाबाय सुकुर सिं सिं माने सिंहासिन सिं इज किं होनना बुंदों ना बिनिफ्राय सुखु गोजोन सुकुस्रि जै मासेयाव 15,000 मोनथों पैसा हो गया ना मा होनो आनै बिनिफ्राय जोंहा बिमायाबो जोबोर खुसि दिनै मबाइलाव नाम्बार गोदान फैदोंनो गोथां जोङोनो हाबुदान गाइसफोर बेर फुजागोनबो खेबसुमलानै बुंबोलाय मबाइलाव गोथां जोङोनो बोरैबा जाखायनो मबाइला गोथां जोङो ओमफ्राय नम्बर गोदाननो रिसिभ खालामबाथाय बेरफुखाबाय माबायाव जियारि माबा गिलायदों गथिया जियारिनो हायनाय नङा दैयो सोर हरनायमोनथाय जियारिना बेलेगाव दिनलायलायदों बेलेगाव दिननानै खारलायलायदों गथ'सेया मोरगौथ' आरो साग्राबो बुंगोन दा मा नम्बर गोथां हायलायनाय बेलाय भाइरास जागोन बेयो भाइरास नोंथांमोनखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामनो गोसो जादों गाइसफोर आं चेनेला दाबो माबा ग्र' जायाखैनो ग्र' बेनिखायनो फटाफट बै गोजासिन लिरनाय साफा खालामजोबनायखौ थुनानै टिं दं दागना होनायखौबो थुनानै हो ना मा बुङो आनै गेस जागोन बिदि जाबाय नांबा माखो बे पटाव नांगौ जाबाय जायो गेसनि जायो गेस जागासिनो गेसनि आंहा गेस जादों गाइसफोर उदैया बुब होनगासिनो माने गेस जादों गेस एकदम खुगाथिंबो ओंखारो खिथुथिंबो ओंखारो जाबाय थायो इदि एवखायनो मोनो मा जायो देलाय बुंलाय आङो बे पेकेटनिखौ पायखानाबो जायो हा पायखानाफोराबो थिग जाया नंगौ आरो आधा घन्टा जौआगौमानि जाया उदालगुरि मानो थांलाय हायलाय खाख्लारिनियाव सोरदो थांनाय खाख्लारिनियाव उदालगुरियाव खाख्लारिनियाव दालेदो फुवादों लाना थांबाय बाइकजों सोर दाले आनै दाले ओइ आनै दाले भिडिअखौ नायदोंना नायाखै नै आनैखौ एकदम बाइकजों लांलाय लाबोलाय खालामनो थाखाय थेंक इउ दै आनै दाले आनैखौ बिराद मोजां जादों ना समायना नुसोगारदों आनैखौ जि भिडिअ लानो बिराद मोजां मोनदों दिनै माला खोमानियाबो नै नों आनैखौ मोजां नुदों ने सेराखौ नुदों नुवाखै नालाय नुमारदों आनैखौ मोजां नुदों बेसेरा आरो बिहामजो मोनबाथ' आरो दा बुंसै आरो बारा मावनाया एसे खम जासिगोन आरो बिहामजो मोनबाला सापज अमा गुन्दै होनाय ओंखाम संनाय जि सुनाय दा फिसालाफोरनि जि सुना होनांगोन गावबा गाव हिनजाव लाबाथ' माला हिनजाव सुना होगोन ना
ना मा बुङालै धुबि सासे सयथिनोबो आंनि पार्सनेल धुबियावला बियो लालाय मबाइल खौलाय मानो नांगौ सना फिसाजोआ सिरि मोनलायलायो बाम नांगोन बियो फिसाजोआ सिरि मोनबा बाप गावनि फिसाजोखौ बामाबालाय मालै दिनै जन्म जानायखौ मा दा बामैसिगोनसो आं फिसाजों दां लुबैलायलांलां बांद्राय गोबावथाय बा एफा गोबाव आं भिडिअ खालामाखै गाइसफोर नङा होमबा एसेथ' इन्जय खालामनांगौ एसे माने एकदम गोसोनि दुखु दाहा गोरबोनि माबा सिन्ता भाबना मेलेमनि बायदिसिनाफोरखौ गोजान खालामनानै एसे मिनिग्लाबनांगौ मानसिफोरा बेसेबां हायो ह ह ह ह ह ह ह आरो मिनिलाय माया होला बेदर औ मोनजागोन बेदरा मानो थाखाय बेदर मोनजाया नोङो हा नों मानो थाखाय बेदर मोनजाया मा सोनावगोन अके गाइस दुगैबाय बिराद गोजांबाय थान्दा नांबाय थायो एकदम क्रिम लानोसै बायदिसिना क्रिम लानोसै मोखाङाव गुफुर जानायनि देलायनोसै सानफोरावथ' हाजिरा मावनानै देलायनो मोना नालाय बेनिखायनो हरावनो देलायबासो सयथिनोबो माथो मोखाङालाय माथो नानिखासो जाजोबसिगोन नामालै गाइस ओइ मा जाखो गोदाव सोरावलाय मा मा बारख्ला बारखांसि गोदान जन्म जानायखौनो माबा माबि लांनो फैदों नामालाय गद गैयालाय सिबाफ्रा लांगोन नायथां बिमा नायथां नै आं बेखौ लायो गाइसफोर एकदम मोजां होननानै अनलाइनाव खालामलायनायमोन आं मा नाम मोनलाय बटानिकानो इन्डिया का नम्बर 1 बुद्धिस्ट folk सेरनानै गुफुर जानायनि मा क्रिम मोनगोनब्रा गाइसफोर कमेन्टफोर लिरना हरलाय एसे गुफुर जानांगौलै फाग्ला इउटुबारफोरा एसे गुफुर जाबासो माने भिउफोरा बारा बारा जायोलायनो जोंफोर गोसो नालाय काला बन्दा दा सयथिनोबो हांगारासो साफासिन थोद जायालै बोरैबा एंगेलजों नायबा सैमानि महरासो मोजांसिन नुलायलांबाय माथो ब्लगफोरखौ बारा गोलाव खालाम नङासै गाइसफोर गाबोन लाबोलायगोन दे गाइसफोर ब्लग एबारनिफ्राय कन्टिनिउ जाबाय थासिगोन माने एसे बेस्थ' दंमोन नालाय माने ब्लगखौनो लाबोनो हाथाराखै एबा कन्टिनिउ हासिगोन गाइसफोर ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो गाइसफोर दा आंबो दुगैबाय दुगै लोबै आरामसे उन्दुनोसै ओंखाम सोंखाम जानानै बेनिफ्राय टाटासै गाइसफोर बाय बाय